Hello जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव ना लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोरानि मामुस प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदाब चेनेल गिबियावनो फर्स्ट अफ अल आं 1 लाख साबस्क्राइबार खालामना होनायनि थाखाय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय गोसो गोरबोनिफ्राय दानियाबा पाब्लिकफोरनि माखासे मदद खालामना होनाय समसै भिडिअ बानायनानै बिथांमोना जायफोर रिक्वेस्ट खालामहरदों बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुमारिखाता बेनि एरिया बा चेचापानी गामि होननायनिफ्राय मोनसे कल फैदोंमोन आंनाव रिक्वेस्ट फैदोंमोन भिडिअ बानायना होनायनि कि बिसोरा नखराव गोबां गेदेर खैफोद जाना दङ थांनाय 6 बोसोरनिफ्रायनो साब्रै फिसाजो आरो सासे बिमानि गाबनाय सोर मोनथिनो सोर नुनो नङा होमबा सो बिसोर आंनाव मोनसे रिक्वेस्ट खालामहरदों कि माखासे सुबुंफोरनि नखराव जाय भिडिअ बानायना होनायाव जों मोननो हादों बेखौ आसा खालामनानै मोनगोन साननानै बिसोर साब्रै फिसाजो आरो सासे बिमाया आंनियाव रिक्वेस्ट खालामहरदों आं बेखौ जायखौ ना होननो हायाखै सो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे रिक्वेस्ट खालामना फैदों बे स्क्रिनाव नुनाय पिक्चार होनाया जाबाय हानुक बसुमतारी बिथाङा थांनाय 2014 मायथाइनि 16 जुलाइआवहाय गुजरातआव खामानि मावनो होननानै थांदोंमोन बै समनिफ्रायनो बिथाङा गोमाना दङ हायद्राबाद नामा बेवहाय माने ट्रेन सोलायदोंमोन बेवहाय माने गुबुन मोनसे ट्रेनजों गाखोनानै थांनो नागिरदोंमोन गुजरातआव बे समावनो बिसोर माने ट्रेननिफ्राय ओंखारनाय समावनो खर'आ गाज्रि जादों ना मादों होननानै बुंदों बिसोरजों थांफानाय मानसिया सो बेयावनो गुबुन मोनसे ट्रेनाव गाखोफ्लांबाय माने गुबुन मोनसे ट्रेनाव माने बिसोर बे एक्सट्रा गुबुन मोनसे ट्रेन गाखोबावखागौमोन बाट जाय ट्रेनाव गाखोनांगौमोन बे ट्रेनाव गाखोआलासिनो गुबुन मोनसे ट्रेनाव खारबाय थानाय ट्रेनाव हाखु दाखुनो गाखोहोग्रोबाय बियो माने बेयावनो बियो मानसिया बे ट्रेनजों थांफाबाय आरो बिनियाव मानसिनाव मबाइलबो गैयामोन खुनु जेबो गैयामोन मानसिया दायो बेलेग जायगायाव थांफ्लांबाय दायो दासिम बे जाथाय जानाया 6 बोसोर जाबाय बेनि हिन्जावनि मुङा जाबाय उषारानी बसुमतारी आरो फिसाजोनि मुङा जाबाय रिमा बसुमतारी आरो सासेनिया मुङा रिता बसुमतारी आरो सानै फिसाजो हाबा जाबाय बाट बिसिनि मुंखौ आं मिथिया बे जाथाया माने भिडिअ बानायनो हरनाया जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुमारिखाता चेचापानी गामिनिफ्राय दायो बिसोर गोबां दुखु कि बिसोरनि बिफाखौ मोनफिननो लुबैदों बिसोरनि बिफानो अननाय होनो लुबैदों आरो बिसोरनि बिफानिफ्राय अननाय मोननो लुबैनानै मोनसे भिडिअ बानायनो रिक्वेस्ट खालामदों सोर मोनथिनो नङा होमबा बिसोरनि दुखुखौ सो आङो बेखौ नोंसिनि सिगाङाव आङो देखायनाय बिसोरनि बाथ्राखौ आं खोन्थाना होबाय नैबे पिक्चार होनायानो बिसोरनो साथाम नखर दा बिसोर फेमिलि जानानै दङ दायो गोबां खैफोदाव दङ कि बिसोरो सासे हौवानि अननाय मोननो लुबैनानै उषारानी बसुमतारी मादैया आरो रिमा आरो रिता बसुमतारी बिसोर गावसिनि बिफानि आरो गावसिनि बिफाखौ अननाय होनो लुबैनानै बिसोरखौ मोनफिननो लुबैदों हानुक बसुमतारीखौ मोनसे खोथा बेनो कि हानुक बसुमतारीया सासे गुबुन जाति माने बर'सो माने एसामिस जातिनि ना मा होनदों असमिया जाति होननानै बुंदों लिरना हरनाय मथे बाट अब्लाबो बे मानसिया माने बर' जातियाव हाबदोंमोन टाइटेलाबो बर' मानो होनोब्ला बे बर' जातियाव हाबबाय नालाय टाइटेलाबो बर' जाहैबाय अब्लाबो बिथाङा माने गोमानानै दं हिसाबै बिसोर नखरनि मानसिफ्रा गोबां गोसो गोरबोनिफ्राय दुखु जानानै माने मोनफिननो लुबैना हास्थायनो लुबैनानै माबा मोनसे माने बेखौ बबेबा जायगानिफ्राय नुफिनगोन साननानै आसा थानानै माने बयबो रायजो राजाफ्रा जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा गुबुन जायगाफ्राव खामानि मावहैनानै दङ बै हिसाबै माने नुदों खोमा साननानै बे भिडिअखौ बानायनो थिनहरदों स' नोंथांमोना जुदि नुदोंब्ला प्लिज खोन्थाहरबानो जाबाय बिसोर दुखुथिया नखर बे बिफाखौ नागिरनाय मदद खालामबानो जाबाय आं स्क्रिनाव नाम्बार होदों आरो डिसक्रिपसनावबो नाम्बार होदों बे स्क्रिनाव फट' होनाय हानुक बसुमतारीया बेनो बेखौ जुदि नुयोब्ला नोंथांमोना प्लिज अननानै खोन्थाहरबानो जाबाय सासे बर'नि बिमा गाबनाय आरो सासे बर'नि फिसाजोफोर गाबनायनि बाथ्राखौ खोनानानै